Halo Dol Fukrini na बोसोर गोजाम जोबनायनि 2025 मायथाइखौ जोङो नैबे नाजों बिदाय हरनो नागिरदों औ लाबाय नै मथा मथि दंबावो जोङो दा नैबे मानैजों 7 केजि आरो दंबावो मासे 3.5 केजि जानाय जों लाबाय माबायदि जागोन माजों जागोन जानाया माने रुहाबथानसै एकदम दुन्दिया बानलु होनानै बोसोर जोबनायनि आरोखि 2025 मायथाइखौ बिदाय होनसै जोंनो नाजोंनो बेसेबां दामाव 250 केजियाव केजि लाखो गासै जोङो दंबावो गासै 15 केजि जासिगोनदां औ बोसोरै लांफैखायो नोंथां बोसोरै लांफैनाय जायो माबायदि टेस्ट जायो बे फुख्रिनिया गोथाव मोजां टेस्टआनो जायो गोजाम बोसोरनि बयनिसिमबो जोंनिफ्राय खुलुमनाय थाबाय जोङो स्टाफनिफ्राय फैदों सेटि स्टाफ जों दिनै माने गोजाम बोसोरखौ बिदाय होनायजों लोगोसे बे नाजोंनो जोङो बोसोर गोजामखौ बिदाय होनानै गोदान बोसोरखौ बरायनो थाखाय जोङो आखायाव लादों जोङो 5 केजि लाबाय एसे मानैजों 5 केजि जादों मानैजों 5 केजि 300 ग्राम जादों बेसेबां मोनदों ओरैनो बिराद खम रेटआव मोनदों जोङो 250 आव मोनदों पार केजि बिराद रंजानाय मोनदों जोङो बेयो जाहैबाय माबा ब्रिकेट जाहैबाय नैबे जाहैबाय माबा काटला थेंक इउ মাছ ল'ব আহিছোঁ এই যে মাছ ল'লোঁ তাৰপিছত নতুন বছৰ ন আজি 31 কালি 1 তাৰিখ সেইটোৱে মানে মানাম আৰু 7 কেজি দুটা এটা ব্ৰিকেট আৰু এটা কিবা গ্ৰাছ কাপ দুটা মিলি পেলাই হা পাৰ কেজি 250 কৰে থেংক ইউ